ডাক্তৰ প্ৰতিষ্ঠা চমুৱা যদি এই গ্ৰাউণ্ডৰ ভিতৰত আছে আমি অনুগ্ৰহ কৰি মঞ্চলৈ আহিবৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ থ্যাংক ইউ जिंगा सिनाङा सोरबा लोमजादोंबा देहा गाज्रि एभेलेबेल मेडिकेल टीम दङ डक्टर दङ दा बिथांमोनानो गासिबो नोंथांमोनखौ नायगोन साइडजों थाबायनानै हो फरमेसन बानायगासिनो मास्टार ट्रेनारफ्रा अननानै जोंनि एलएसिनिफ्रायबो एसे इदिनो फर्म दिनानै माने नार्सिं माबायाव एडमिट जानानै दं आरो बेखौ नायनो थांगासिनो जोङो मा होनो सान्दुङा बिराद गोसामोन आरोना माने मा होनो डाइरेक्ट मोखाङाव सानसे इयावनो थानाय जायो नालाय फिल्डआवनो लांदांआवनो थानाय जायो थ' इसेबां माने रेस्टथ' मोनो थेवब्लाबो माने मोसानायजों माबानायजों गिदिंनाय बेफोरबायदियाव माने खर' मिदिङो होनना बुंदों आरो दा एडमिट जानानै दङ बेखौ नायनो थांगासिनो आरो दा गोबाङानो बिदि जादों आरो बिदि प्रब्लेमा बिदि मा होनो गोबां मानसिफोरनि गेजेराव जाखायो इसेबां माबा नङा आरो दामग्राफोरनि जायगा मिलायगासिनो प्लेसमेन्ट सेरजा 3 लाइन अच्छा ये एक इटा अलपमान बेलेग जगह प्लेस करासन এই তিনটা আছে এই চাৰিটা ইয়াতে আহিব পাৰে নেকি दामनाय फोरोंदों लाइग्रिट दामनाय फोरोंदों लाइग्रिट दामग्रा देग्राफोरनि माइकआव हो माइकआव माइकआव होनो बलायलै Boria. Kurang.